गसाइगावनि बावलागुरियाव बीर जोहोलाव दैमालुनि मुसुखा बेखेवदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बावलागुरि गामियाव जोहोलाव दैमालुखौ गोसोखांनानै जोहोलाव दैमालु लाइमोन हान्जानि नाजानायजों बीर जोहोलाव दैमालुनि मुसुखा खाम्फाखौ दिनै बेखेवनानै होनाय जायो। बे मुसुखाखौ सुनिल ब्रह्म, समेरानि ब्रह्म आरो चन्दन बसुमतारीनि दान होनायजों बानायनाय जायो आरो मख'नो गोनांदि बे मुसुखाखौ दिनै गसाइगाव ओनसोलनि समाज सिबियारि चन्दन एबा बाले बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होयो। जों बर' हारिया बर'नि बीर जोहोलावफोरखौ बावलांनो हमबाय। गोबाङानो बीर जोहोलावफोरनि जारिमिनखौ मिन्थिला। बेनिखायनो बे बावलागुरि गामियाव जोहोलाव दैमालुनि मुसुखाखौ गायसननाय जादों, जाहाथे बयबो रायजो राजाफोरा बे मुसुखाखौ नुनानै सिबियो एबा गोसोखांनो हायो होनना जोहोलाव दैमालु लाइमोन हान्जानि आफादगिरि बिथाङा फोरमायबावो। सिगाङावनो आङो दिनैनि जे दिनावहाय नैबे रादाब नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ आङो बे समाव हामबायनानै आरो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोयो। दिनैहाय नैबे बावलागुरि गामियावहाय दिनै मोनसे जे थांखि लानानै जे प्रग्रामखौ बानायदों, बे प्रग्रामा जाहैबाय बे जोंनि मोनसे बर' जाथिनि सासे मुंदांखा सासे बीर जोहोलाव दैमालु जोहोलावनि जे रुंसारि जालांनाय जे मुसुखा गायसनदोंमोन, बेखौ दिनैहाय आं गायसनगिरि हिसाबै दिनै बेखौ आङो बेखेवना होनाय जाबाय। जोंनि बेयाव गामिनि माखासे गावबुराफोर एबा दैदेनगिरिफोर साफ्रोमबो लोगोसे थानानै दिनै बे हाबाफारिखौ मोजाङै मावनायजों लोगोसे दिनै बेखेवना होफैनाय जाबाय। बेनो दिनैहाय जोंनि गेजेरावहाय दिनै बे जोंनि जाथिनि जे सानसे समाव सासे मुंदांखा सासे जोहोलाव दैमालु मानगोनां बिथाङा जोंनि गेजेराव दङमोन सिगांनि समाव जोनोम जाजेननायनिफ्राय, आरो बियो दिनैहाय जानुवारि 9 थारिख 1255 सनावहाय बिथाङा रुंसारि जानानै थांबाय। दा बेखौ लानानैनो नोजोर बोनानै दिनै जों बयबो बे गामिनि दैदेनगिरि गावबुराफोर एबा माखासे माने बिबान गोनां रायजो राजा नोंथांमोनखौ लानानै दिनै बे हाबाफारिखौ मावनाय जादों, बेखेवनाय जाबाय। दिनै आं दिनैनि गेजेराव बेखौनो बुंनो सानबावदोंदि दिनै मानगोनां दैमालु जोहोलाव बिथाङा रुंसारि जानानै थांदोंब्लाबो, नाथाय बर' जाथि हिसाबै दिनै आं बेखौनो बुंनो सानदों, दिनैनि बे रादाबनि थ्रुयैहाय जोंनि सारा प्रिथिबियाव जोंनि बर' जाथिनि सासे मुंदांखा सासे बियो सासे जोहोलावमोन। दा बियो बेबादिनो बिनि आत्माया जोंनि बर' जाथिनि गेजेरावहाय जाहाथे अरायसम मुंख्लं जानानै थांदोंब्लाबो एबा रुंसारि जानानै थांदोंब्लाबो जोंनि जाथिनि गेजेराव बियो बिनि आत्माफ्रा जाहाथे जोंनि बर' जाथिनि गेजेरावहाय जाहाथे आसिरबादा थाबाय थागोन होननानै आं दाबो सानो। बेखौनो आंनि मेसेज हरनाया बे रादाबनि थ्रुयै। दा माखासे जे हाबाफारि मावनांगौखौ मावलांबाय थागोन, मानोना आंहा दा एसे सम सर्ट। बे हिसाबै आङो दिनै बे फिथाखौ बेखेवनायजों लोगोसे दिनै आङो बे गुसुंथा मेसेजखौ होनानै आङो बेयावनो आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरनानै आं बेयावनो दोननाय जाबाय। खुलुमबाय। गिबियावनो रादाबगिरि नोंथांमोनखौ खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। दिनै बावलागुरि गामियाव जोहोलाव दैमालु लाइमोन जोहोलाव दैमालु मुसुखा बेखेवनाय जादों। बे मुसुखाखौ दान होदों जोंनि समाज सिबि मुस्रि सुनिल ब्रह्म आरो बिनि बिसि समेरानि ब्रह्म, आरो बे खाम्फाखौ गायसनदों जोंनि मानगोनां गसाइगावनि आदा चन्दन बसुमतारी। जोहोलाव दैमालुखौ बेयाव गायसननायनि थांखिया जाहैबाय जों जोहोलावफोरखौ बावगासिनो दं, बावलांगासिनो दं, जों जोहोलावफोरखौ मान होआ जाबाय। दा बेबादि जुदि जोङो जोहोलावफोरखौ सिनायनो रोङाब्ला, जोहोलावफोरखौ जों जुदि फुजिनो रोङाब्ला जोंनि सिनायथिया बहा थाबावगोन?
जोङो लासै लासै जों मा सिनायथि होगोन उनावहाय। दिनै जों बे गोथौ जायगायावहाय मुसुखा गायसनफैनायनि थांखियानो जाबाय गामिनि मानसिफ्राबो जाहाथे नुथोंसै मिथिथोंसै, गथ' गथायफ्राबो मिथिथोंसै बे जोहोलाव दैमालु बियो जोंनि जोहोलाव दैमालु, जों बिसोरनिनो फोलेर। बे बिर जोहोलावफ्रा जोंनिनो माने जोंनिनो पुर्बपुरुष, बिसोरनि सिनायथिया जोंसो जोंनि सिनायथि, बर' हारिनि सिनायथि। दिनै बर' हारिया जोहोलाव जोहोलावजोफोरनि मुसुखाफोरखौ दिखांनो रोङा, फुजिनो रोङा, जायनि थाखाय जोङो अगियान बादि जानानै थादों। दा जों खावलायो बर' हारिखौ, जोङो पुर्बपुरुषफोरखौ फुजिनो रोङाब्ला, जोहोलाव जोहोलावजो राजा महाराजाफोरखौ जोङो सिनायथि रोङाबा, गोसोआव लाखिनो रोङाबा, जोंनि महापुरुष मानगोनां लिरगिरि दैदेनगिरिफोरखौ जोङो सिनायथि होनो रोङाबा, मान होनो रोङाबा, जोङो जोंनि गेजेराव गुलाय गुजाय आरो जोंनि खौसेथिया गोमालांगोन। आरो बेबायदि जायोब्ला जोंनि बे बर' हारिया लासै लासैनो गोमोरलांनायनि लामायाव फैगोन। जोङो जोहोलाव दैमालु लाइमोन हान्जानि आं आफादगिरि। जोङो थांखि लादों जोहोलाव दैमालु बा गुबुन गुबुन जोंनि महापुरुषफोरनि माबाफोरखौ, मुसुखाफोरखौ जों जायगा जायगा जों गायसनलांबाय थागोन। आरो बिनि थाखाय साफ्रोम बर' हारिखौ आं खावलायो, जोंनि हारि दानायाव जाहाथे बे जोहोलावजोफोरनि मुसुखाफोरखौ गुबुन गुबुन आफादफ्राबो बेबायदिनो गाव गावनि ओनसोलफ्राव गायसननानै गावनि नेरसोनफोरखौ जाहाथे गोग्गोम खालामनानै दोनो। आं गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि आरो रायजो राजा, लिरगिरि, बिनिफ्राय गेलेगिरि साफ्रोमखौबो आङो खावलायो, जोंनि जोहोलाव जोहोलावजोफोरनि मुसुखाफोरखौ जेरावबो जाहाथे गायसनो बयबो गोसो होनानै, आरो जोंनि नेरसोनफोरखौ जाहाथे गोग्गोम खालामनानै दोनो। बेखौनो बुंनानै आङो आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।